एलकाना मुनि इफ्राइममोन। बेयाव सानै हिनजाव दंमोन, हाना आरो पेनिना। आन्दागाफोर। सानसेखालि हान्नाया बे गावनि फिसाखौ बुंदोंमोन, "आं सांग्रामा हिनजाव, गथ' नांगौ, नों गुबुन हिनजाव लादो।" आरो इसोर अननायजों बेनि गथायखौ पेनिना आरो पेनिनाया सासे हौवासा मोनबाय। बे फिसा मोननाय लोगो लोगो, नाथाय बिनि फिसाखौनो बे अननायजों, गावनि फिसा असे बायदि अननायजों बियो बामो, बायो, खुदोमोन। नाथाय बियो नों बे नोङो, "ओइ सांग्रामा हिनजाव, नों मानो दिनै आंनि फिसाखौ बामदों, सेख'नो लाङो?" जायनि थाखाय हान्नाया जोबोद मादि रुथुथु गाबो। जायफ्रा फिसा गैया, बिसोर गोबांथार दुखु मोनो। गुबुननि फिसाफोरखौबो गावनि फिसाफोरनि अननो लुबैयो। जायफ्रा फिसा गैया, गथ' अननो, बामनो, बानो इसेबां हामेला। हान्नायाबो जेब्ला गावनि फिसा गैयिखाय बे गुबुननि फिसाफोरखौबो गावनि फिसा बायदि अननायजों बेबायदि बामोमोन, अनोमोन। नाथाय बिनि बिनानावा जेब्ला गावनि फिसाखौ बामनाय आरो बानायाव बे दुखु मोनोसोमोन आरो बेखौ गाज्रि बुङोमोन। सानसेखालि जेब्ला बे गोथार मन्दिराव जेब्ला आर'ज खालामनो थांदोंमोन, मोदै रथ रथ गाबनानै जेब्ला बे आर'ज खालामदोंमोन, बे समाव बे गुस्थिजोंल' फेले फेले मावनानै आर'ज खालामनायाव एलिमुनि दौरिया बेखौ सानदों, खोनानो मोनाखैमोन। बियो मानो दाखा बिदै लोंनानै, बियो मानो जुमाय फेनानै बांद्रायदों दां, गिलिर जादों। बियो मानो जुमाय फेनानै दिनै बे जायगायाव मानो फैदों? अब्ला बियो बुंदोंमोन, "फिसा, नों दिनै बे गोथार मन्दिराव मानो दाखा बिदै लोंना फैदों? जुमाय फेनानै मानो फैदों?" अब्ला हानाया मादि रथथे गाबनांदों, "अ आफा, आंखौ जुमाय लोंग्रा एबा जौ लोंग्रा, जुमाय जौ लोंग्रा फिसोर आंखौ दासान। आं दाखा बिदै लोङाखै आफा। आंहा जेरै हाबा जानायनि उनावबो आंहा गथ' गैया।" बेबायदि रथथे गाबै गाबै बुंदोंमोन। आरो बेबायदिनो अन्यगाफोर, आंहा जेरै हाबा जानायनि उनावबो गथ' गैया, आं गोबां दुखुजों आङो दिनै आं बे इसोरखौ गाबज्रिदों। मोदै रथथे गाबनानै बिनियाव इलिटरिया उनाव मिथिबाय, "फिसा, नोंनि मोदै गहोनानै नों बे गोथार मन्दिराव मोदै रथ रथ गोरबो मैखुन गावग्लिनानै नों दिनै नोंनि बिनायखौ इसोरा खोनासंगोन। फैगौ बोसोराव नों गथ' मोनगोन।" बेबायदिनो हाननानि।